दायो फ्राय 50% आग बारायदों। जोङो नब्लां हाबनायनिफ्राय बिबार बारि बेबो जानो नागिरबाय। जों बिबारखौ जों गायथ'नो हायाखै, बिबारा रेडि जानानै दङ। ओमफ्राय बिथिंजा मोसौ गलिया कमप्लिट जाबाय, बेनिफ्राय सौरा न'आ कमप्लिट जाबाय आरो इथिंजा जोंनि न' बिमा न'मा न' बेयो जागासिनो दङ। बिथिंजा जोङो फाख्रि न' फाख्रि लुदों। बे फाख्रि न'आ दरजा जायोब्ला आरो खनसे लिरनो दंबावो, बे लिरनानै माइ सोबानो बे कमप्लिट जागोन। आरो ओमफ्राय बाथौसालिया जोंना कमप्लिट जाबाय, गाबोन बाथौ सिजौ गायसननाय जागोन। आरो बिथिंजा जोंहा दिंखिसालिनि न' दङ, बे दिंखिसालियाबो जाफुंबाय, गाबोन माइ सौनाय जागोन। बेवहाय माइ आरो माइरं सौनाय जागोन। उवालाबो जाबाय, जिरायसालि जाबाय, कमप्लिट जाबाय। ओमफ्राय हिसानसालियाबो जाबाय, एम्फौ जालिनि न' जों लुनाय जादों, बेबो कमप्लिट जाबाय। दाउ गन्द्राया माबा दरजा होनो दङ, दिनै दरजा होनाय जागोन, बेबो कमप्लिट जासिगोन। आरो ओमफ्राय जों जा जों सोनाबहा खिखरसालि दङ, बे खिखरसालियाबो रिं बसायबानो बेबो कमप्लिट जासिगोन, दरजाया दिनै कमप्लिट जागोन। आरो इथिंजा माइहुं दङ, अमा गन्द्रा दङ, बे अमा गन्द्रायाबो कमप्लिट जाबाय, माइहुङाबो कमप्लिट जाबाय। आरो ओमफ्राय नैबे जोंहा सानजाथिं थाङोब्ला सानजाथिं जोङो माइ आबाद थिलि दङ। बे माइखौ मैया गायनाय जादों आरो खोथियाखौ फोनाय जाबाय। निफ्राय बेजों लोगोसेयैनो गय बारि, बेनिफ्राय थालिर बारि आरो लोगोसे जों मैगं गायदों। मैगङाबो दा रज'फुनाय टाइमाव दङ, माने गायगासिनो दं आरो बे हाबाफारिखौ जोङो मावगासिनो दं। आरो फारसेथिं फोथाराव जोङो गेटनि हाबाफारिया जाना दङ। आरो ओमफ्राय जिरायसालि हिसाबै जोङो औवानिनो जे माबा लुदों, बेबो दा खामानिया सोलिगासिनो दं। दा बेसिमहालागै आगबारिना दं। आरो दा बिनि मादाव जों आरोबाव सौरा न'आव जोंहा थानायनि थाखाय बैसां गायनो नागिरदों। दिनै बैसां गायनायाबो दिनै जाफुंगोन। दिनै गंसेल' गामि, गंनै गामि फैनो गोनांमोन, बे गंनै गामिया ओरैहाय जयपुर आरो बुराभगत बे दंमोननो। दा बिथांमोना गामियाव माबा मोनसे असुबिदा, ओमफ्राय सोरबा मानसि थैदोंना नामा मराकास होननानै बुंदों, दा बिथांमोना फैनो हायाखै। आरो दिनै बोरिमुरि अकल गामि दारसेल' फैनानै दिनै खामानिखौ मावगासिनो दङ। बे समाव रायजो राजाखौ मा खावलायगोन? रायजो राजा खावलायगोन, माने जोंहा बेनि हाबाफारियाव जोङो मावनो थाखाय जायबायदि बिबान होदों, रायजोफोरखौ लेंहरनायनि बिबान, सानसेयाव गंथाम खरै गामिजों लेंहरनो जोंनि सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनो बे सुबुं खौसेथि बर' सुबुं आफादा बिथोन होदों आरो लोगोसे बिबान होदों। बेबायदिनो जोङो सानसेयाव जायफोर गामिखौ लिंहरनाय जादों, गामि दरथाम खरै सानसेयाव लिंहरनाय जादों आरो बिथांमोना फैनानै जोंखौ मदद होफैयोब्ला जोङो हाबाफारिखौ जाफुंसार होनो हागोन, बे जोंनि मिजिं थायो।